हेलो नायगिरि नोंथांमोन जों दिनै थाखो 10 नि सानखान्थि आयदानि सोंनाय बिदां 3.2 माने एक्सरसाइज 3.2 नि क्वेश्चन नंबर 5 खौ जों सल्व खालामगोन। सिगांनि भिडिअ नोंसोर क्वेश्चन नंबर 4 आरो बिनि सिगांनि जेसेबां क्वेश्चन्सफोर दङ बिनि सल्व खालामनायखौ नुनो मोनबाय। नुवाखैब्ला बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक होनाय दङ, बेवहाय थांनानै नाय दै। दा जोङो बिदिब्ला आवगायनोसै। बा 5th क्वेश्चनाव दङ जोंहा मोनसे आयतारि बिबारबारिनि आच्छा बावहाय जोंहा मा आयतारि होननाय मोनसे राव ओंखारदों, माने आयत जायखौ जों रेक्टेंगल होननानै बुङो। आयतारि बिबारबारिनि जायनि गोलावा बिनि गुवारनिख्रुइ 4 मिटार बांसिन, माने गोलावा सोरनिख्रुइ बांसिन गुवारनिख्रुइ बांसिन। बे बाथ्राखौ सिम्पली बुजिनानै ला। गोलावा मानिख्रुइ बांसिननो गुवारनिख्रुइ बेसेबां मिटार बांसिन 4 मिटार बांसिन। सिम्पली बुजिना ला दै, जेबो गोरा गैया बेवहाय। आंनि बे भिडिअखौल' मोजां गोसो होना नाय, होमब्लानो नोंसोर मोजां बुजिगोन। आरोबाव मा बुंदों? सोरगिदिं सिमानि खावसे होनना बुंदों। खावसे होनबाथ' जों बुजिखायो हाफ, नङा होमबा? सोरगिदिं सिमानि खावसे आरो सोरगिदिं सिमाया माखौ होनना बुङो जों बयबो मिथिखागौ। होमबा सोरगिदिं सिमानि खावसेया 36 मिटार। बिबारबारिनि अरथाइ लावथाइखौ दिहुननांगौ। जोबोद गोरलै कुवेश्चन। जास्ट नोंसोर नायलांबायल' था, मोजां नायलांबाय था, होमबानो बुजिगोन। गिबियावनो बे प्रब्लेम्सखौ बुजिनो थाखाय जों मोनसे आयत बानायनानै लानो। आयत होनबा जों माखौ बुङो? व्हाट इज रेक्टेंगल? लेट्स फर्स्ट नो, ओके, व्हाट इज रेक्टेंगल? आयतारि बिबारबारि होनदों, माने बिबारबारिया आयत महरनि। होमबा आयत होनना बुङोब्ला गोसोआव लाखि, लावथाइ, नै बेखौ लावथाइ होनना बुंगोन। बे मोननैखौ, बे मोननै आखान्थिखौ जोङो लावथाइ होनना बुंगोन आरो नै बेखौ मा होनना बुङो? अरथाइ। Okay, this is called weight, water. This is called weight, and this is called length. बुजिबाय? बे जाबाय आयत। जोंहा बिबारबारियाबो बेबायदि महरनिनो, माने लावथाया अरथाइनिख्रुइ बांसिन। बेसेबां बांसिन होखादों नायलांबाय था। दा बेवहाय जोंहा लावथाइ आरो अरथाइनि खोथा फैबाय। दानिया आरो मोनसे खोथा बुजिना लाखानोसै जोङो, सोरगिदिं सिमा होनना बुंदों। सोरगिदिं सिमा होनना बुङोब्ला मा बुङो? नोंसोरथ' मालाबा बारिफोरखौ सुखांबाय जानांगौ, सोरगिदिं सिमा सुखांबाय जानांगौ, माबा मोनसे मुवानि सोरगिदिं सिमा सुखांबाय जानांगौ, नङा होमबा? दा आं एग्जाम्पल हिसाबै सोरगिदिं सिमाया माखौ बुङो आं फोरमायनोसै। जेनेबा बे मोनसे आयत। सोरगिदिं सिमा सुनो थिनोब्ला नोङो बेखौबो सुनांगोन, बेखौबो सुना लानांगोन, बेखौबो सुना लानांगोन, बेखौबो सुना लानांगोन, नङा होमबा? गासैखौबो सोरगिदिं सुना लानांगोन नोङो। बेनिफ्राय गासैखौबो प्लास खालामजोबनानै बेसेबां मोनो बेखौनो जों मा होनना बुंगोन? सोरगिदिं सिमा। पेरिमिटार, ओके, दिस इज कल्ड पेरिमिटार। You have to measure all round the, you have to measure the sides all round. In the all round side you have to measure. होमबा नायदो, जोंहा बेखौ बुजिबाय जे सोरगिदिं सिमाया माखौ होनना बुङो, पेरिमिटारा माखौ बुङो। नाथाय बावैसो बुंदों खावसे होनना बुंदों ना, सोरगिदिं सिमानि खावसे। ओके, सोरगिदिं सिमाया मा? मोनसे मुवानि गासै फारफ्रोमथिंबो सुनानै मोननाय। बेबायदिब्ला जों फारफ्रोमथिंबो सुना मोननाय, बेखौ सोरगिदिं सिमा होनना बुङो। नाथाय खावसे होनना बुंदों जे खावसेया माखौ होनना बुङो जों बेखौ बुजिनो। हमना लाबाय नोंथाङा नोंथांखौ बुंबाय 9नि खावसेया बेसेबां होनना बुंबाय, नोंथांखौ सोंबाय आं 8नि हाफआ बेसेबां? व्हाट इज द हाफ अफ 8? बा बेसे? 8नि हाफआ बेसे? 4, नङा होमबा? 10नि हाफआ बेसे? खावसेया 5। 16नि खावसेया बेसे? ध्यान खालामदे, एसे एटेनसन हो। 8नि खावसेया 4, 8खौ माजों मोनगोन? बेखौ मा होनना बुङो? 1/2, माने 2 बाहागोनि से। 2 बाहागोनि सेआ मा? खावसेखौ फोरमायो। होमबा 2 जों 8खौ दानोबा बेसेबां थायो जोंहा? 4 थायो ना होमबा? 1 4। 8नि खावसे होनोब्ला बिदिब्ला मा होननांगोन? 8नि खावसे होनना बुङोब्ला 1/2 into 8 बेखौ बुजायगोन। 9नि खावसे होनना बुङोब्ला जों माखौ बुजिनांगोन? 1/2 into 8। 10नि खावसे होनना बुङोब्ला 1/2 into 10 बेसे? 5। 2 10 5, राइट? अल राइट। होमबा 16नि खावसे होनना बुङोब्ला जोङो 16खौ माजों माल्टिप्लाइ खालाम? 1/2 जों माल्टिप्लाइ खालाम।
1/2 into 16 that means बियो मानि खावसे होनना बुंनाय जादों 16 नि खावसे होनना बुंनाय जादों जायनि भेलुआ बेसेबां 8 बिदिब्ला जोंहा बेवहाय मा होनना बुंदों सोरगिदिं सिमानि खावसे होनना बुङोब्ला माखौ बुजियो सोरगिदिं सिमानि खावसे होनना बुङोब्ला हाफ इनटु मा जागोन पेरिमिटार माने बेवहाय मा थागोन सोरगिदिं सिमा बे मा बुजायदों 1/2 into सोरगिदिं सिमा माने मा होनना बुंनाय जादों बिदिब्ला सोरगिदिं सिमानि खावसे जास्ट दसे समल' हो क्वेश्चन्सखौ मोजां बुजिना लाग्रो होमब्लानो नोंसोर बे क्वेश्चन्सखौ ओरैबायदि इजि मोनगोन ओंखायनो आं नोंथांमोननो बुजायग्रोदों जे सोरगिदिं सिमाया माखौ होनना बुङो सोरगिदिं सिमानि खावसेया माखौ होनना बुङो बा सोरगिदिं सिमानि खावसेया माबायदि जों बेखौ गिबियावनो बुजिना लाग्रोबाय आरो लावथाय अरथाया माबायदि जायो आयतआव जों बेखौ बुजिना लाग्रोबाय दानिया सोरगिदिं सिमाखौ बोरै मोनगोन आं जास्ट दानि बावैसो बुंलांबाय जों फारफ्रोमनि साइड्सखौ अरथाय लावथाय जों प्लास खालामजोबनानै मोननायखौनो मा होनना बुंगोन आयतनि सोरगिदिं सिमा होननानै बुंगोन अब्ला आयतनि सोरगिदिं सिमानि माबा मोनसे फर्मुला दं नामा obviously दङ बे मा 2l plus b बे मानि फर्मुला आयतारि महरनि जायखिजाया आयतारि महरनि बा आयतनि सोरगिदिं सिमा दिहुननाय फर्मुला बेयो मा दिहुननाय फर्मुला सोरगिदिं सिमा दिहुननाय फर्मुला l माने मा लावथाय जायखौ जों लेंथ होननानै बुंनाय जायो राइट b माने मा अरथाय माने मा b ओके स' बे फर्मुलाया बोरै फैखो नोंसिनिब्ला बे फर्मुलाखौ गोसोआव लाखिनायबो मोनसे आइडिया दङ नै बे आइडिया नै नाय माबायदि होमब्ला बे आयतनि सोरगिदिं सिमाखौ दिहुनोब्ला नों अरथाय लावथाय दाजाबनांगोन ना नङा गासिबो प्लास खालामजोबनांगोन बा अरथाया मोनबेसे दं लावथाय मोनबेसे दं लावथाय मोनबेसे दाजाबनांगोन खननै l plus l खननै दाजाबनांगोन अरथाय खनबेसे दाजाबनांगोन खननै दाजाबनांगोन बा बिसोर मोननैजों दाजाबबा 2l बिसोर मोननैजों प्लास खालामबा 2b 2 कमन ला l plus b थागोन सिङाव ब्रेकेटनि सिङाव बे फर्मुलाया ओंखायनो मा सोरगिदिं सिमा मोनसे आयतारि महरनि बा मोनसे आयतारि जायखिया महरनि बा आयतनि सोरगिदिं सिमा अब्ला जों बुजिना लाग्रोबाय सोरगिदिं सिमाया माबायदि जायो आयतारि सोरगिदिं सिमाया माबायदि जायो दानिया जों क्वेश्चन्सआव फैफिनसै क्वेश्चन्सआव फैनायनि सिगां जों आरो मोनसे खोथा बुजिना लाग्रोनि जे बावहाय जों मोनसे बुंदों जायनि गोलावा गुवारनिख्रुइ 4 मिटार बांसिन होननानै बुंदों आं नोंसोरखौ सिगांनि भिडिअआवबो बुंखांबाय जोबोद गोरलै बियो गोलावा जायजों आ दाजाबदों बेयावहाय समानसिन गोलावा होमबा गोलावा होननाय लोगो गोलाव समान जागोन दै गोलाव इकुवेल जागोन गोसोआव लाखि सोरनिख्रुइनो गुवारनिख्रुइ जायजों गुवारनिख्रुइ दाजाबदों बे निख्रुइनि जायगायाव मा होनांगौ होनना बुंदोंमोन आङो मा होनांगौ प्लास होनांगौ बेसेबां बांसिन होनना बुङोब्ला मा खालामनांगौनो प्लास होनांगौ दै निख्रुइनि जायगायाव प्लास नङाब्ला माइनास होनांगोन नै बेखौ नायनानै बांसिनबा प्लास खमसिनबा माइनास मा बेसे बांसिन 4 मिटार बांसिन मोनबायानो जोंनि गोलावा समानसिन मिन्स गोलावा गुवारनिख्रुइ बेसे बांसिन 4 मिटार बांसिन माने गोलावा 10 ब्ला गुवारा बेसे जागोन 6 जागोन मा होनो 6 plus 4 बेसेबां 10 नङा होमबा बियो 20 ब्ला बेसेबां जागोन बियो बेसे जागोन बियो 16 जागोन 16 plus 4 बेसे 20 आ 16 निख्रुइ बेसे बांसिन होनाय जादों 4 बांसिन बुजिबाय नङा होमबा बोरै खालामनांगौ स' जोंहा बयबो मिथिया बावहाय जे गोलावा मा गुवारा मा जों जायखौ दिहुननांगौसो जों मिथिया ओंखायनो आं गोलावखौ मा होननानै हमना लानोसै x होननानै हमना लानोसै आरो गुवारखौ मा होननानै हमना लानो आङो y होननानै हमना लानो गोसो होना नाय होमबा मा जागोन बेखौ लिरोबा x equal to y plus 4 मोनखाबाय नङा होमबा स' माखौ हमनांगोन एन्सार बानायनोब्ला बेखौ सल्भ खालामनोब्ला जों गिबियावनो हमबाय let
बिबार बारिनि आयतारि बिबार बारिनि लावथायखौ जों मा हमबाय x मिटार हमबाय लावथायखौ जोङो x मिटार हमबाय नैबेखौ बे लावथायखौ जोङो मा हमखो x होननानै हमनानै लाबाय बिबार बारिनि अरथायखौ जों मा होननानै हमना लानोसै y मिटार Now come to the first condition. What they asked. Just you write सोंलु बायदिब्ला according to question. मोनसे आयतारि बिबार बारिनि जायनि गोलावा होननायाव मा लिरनांगौनो गोलावा माने लावथाया गोलावा होनदों जे नै गोलावा माने लेंदा गोलावा होननाय लोगो माया जासिगोन गोलावखौथ' जों माबायना गोलावा गुवारनिख्रुइ बांसिन होननाय लोगो मा होनो प्लासनिख्रुइनि जायगायाव बेसेबांसिन 4 मिटार बांसिन दिस इज द फर्स्ट कन्डिशन नाथाय नों बिदि लिरनाङा एसे गुसुं जानायनि नै बिदि लिरनाङा गोलावनि जायगायाव मा हमखो लावथायनि जायगायाव x लिरदो मानोथो गोलाव लिरबावो मानोथो लावथाय लिरबावो मानो होनबा नों लावथायखौ x होननानै मिथिखाबाय x आ गुवारनिख्रुइ माने जायखौ नों y होननानै हमना लाबाय y निख्रुइ बेसेबांसिन 4 मिटार बांसिन 4 मिटार बे जाबाय गिबि कन्डिशन बे जाबाय मा कन्डिशन गिबि कन्डिशन आरो मोनसे कन्डिशन दंबावो आं बेखौ खोमोरनोसै मोनसे कन्डिशन आं दहाय बुजायखाबाय नोंसोरनो दै मोनसे कन्डिशन बे कन्डिशना मा नैबे आरो एन्ड सोरगिदिं सीमा होनना बुङोब्ला मामोन आं दानि बावैसो बुंलांखाबाय 2l plus b बे मा सोरगिदिं सीमा बुजिबा l माने लावथाय b माने मा अरथाय आयतारि जायखिजाया आयत बा आयतारि महरनि सोरगिदिं सीमा होनबाथाय फर्मुलाया गोसोआव लाखि 2l plus b आरो माब्रै फैदों बेखौ उनाव खिन्थाबाय खावसे होननाय लोगो सोरनि खावसे नै बिनि खावसेनो आं दहाय बुंदों ना खावसे होनब्ला मा प्लास मा खालामनांगौ इनटु खालामदेरनांगौ सोरनि खावसेनो नै सोरगिदिं सीमानि खावसे माने नै बे जाबाय सोरगिदिं सीमा बे सोरगिदिं सीमाखौ बुजायदों बिनि खावसे होननाय लोगो जों 1/2 खावसेया होनदों नै आ होननाय जायगायाव मा होनांगौ इकुवेल होनांगौ गोसोआव लाखिदे बे जाबाय मा होननाय जादों सोरगिदिं सीमानि खावसेया होननाय जादों बे नै बे जाबाय सोरगिदिं सीमा बे जाबाय खावसे आनि जायगायाव मा इकुवेल बेसेनो 36 मिटार नाथाय बेबायदि लिरबा नोंहा एसे गोलाव जागोन ओंखायनो बेबायदि लिरनांला नोङो l नि जायगायाव नों मा हमदोंमोन लावथायनि जायगायाव मा हमदोंमोन लावथायखौ मा हमदोंमोन x हमदोंमोन बेखौ लिरदो l plus b नङा होमबा फर्मुलाया l माने लावथायखौ बेसे मोनखो x अरथायखौ बेसे मोनखो b नि जायगायाव लिरदो y जोबोद गुसुं जाबाय होमबा नायनोसै जों सल्भ खालामनो थाखाय बेखौ बिथिं बारहोनोसै अके बेखौ बिथिं बारहोनि जोङो बा बारहोआबाबो जासिगोन बेखौ समानथाय 1 लाबाबो बेखौ समानथाय 2 लाबाबो जासिगोन मानो होनब्ला बिसोर जोंखौ अरथाय आरो लावथायसो सोंदों खोरजानाय खोरजायै सोङाखै क्वेश्चन नम्बर 4 क्वेश्चन नम्बर 3 नि बायदि सोङाखै बावहाय जोङो a1 b1 c1 नि मानखौनो गोनांथि गैया दे होमबा जोङो 90 बेखौ आं बिथिं बारहोबा मा जागोन माइनास y प्लास y ना माइनास y जाबाय प्लास 4 मोन बेखौबो बिथिं बारहोबा मा जासिगोन माइनास 4 समान थाबाय इकुवेल 0 जाबाय बेबायदिनो बेयावबो नायदो बे मा जागोन बे 2 आ गाहायाव दं बे 2 आ गोजौआव दं मानो बिनि गाहायाव मा थायो 1 थायो होमबा गोजौजों गाहायजों दानलायनो हायो बिसोर मोननैजों दानलायनो हाबाय नै होमबा मा थाखो x plus y equal to मा थाखो 36 थाबाय आच्छा नोङो बेवहायबो दोननो हागोन दे बेखौबो लिरालासिनो नै बेखौबो समानथाय 1 होननानै लिरना लानो हागोन बेखौबो मा होननानै लिरना लानो हागोन समानथाय 2 होननानै लिरना लानो हागोन होमबाना नोंहा सर्टसिन जागोन
स्टेन्डार्ड फर्माव लाबोनो गोनांथि गैया स्टेन्डार्ड फर्म माने माखौ होनना बुंदों आं दानि बावैसो लिरलांबाय ना नै स्टेन्डार्ड फर्मा माबायदि नै बिदि लाबोनो गोनांथि गैया दै बेबायदिखौ स्टेन्डार्ड फर्म होनना बुङो दे बेबायदि महराव लाबोनो गोनांथि गैया मानो गोनांथि गैया जोंखौ बावहाय खोरजानाय खोरजायि कनसिस्टेन्ट इनकनसिस्टेन्ट दानस'लायगोन ना लिक जागोन इन्टारसेक्सन जागोन ना पेरालेल जागोन ना कोइन्सिडेन्ट जागोन बेखौ सोङाखै सोंब्लासो जोङो मा खालामनांगौ स्टेन्डार्ड फर्माव लाबोनांगौ दै सोङोब्ला गोसोआव लाखि सोङोब्लासो हयथ' जिहेतु जोंखौ सोङाखै जोंखौ मासे दिन्थिदों अरथाय आरो लावथाय माने जों एक्स आरो वाइनि मानखौ दिहुननोसो थिनदों अब्ला बेखौ स्टेन्डार्ड फर्माव लाबोनो गोनांथि गैया स्टेन्डार्ड फर्मबा बुजिदोंना समानसिनि बिथिं मोनसेबो दोननाङा बिथिं बारहोजोबनांगौ बेखौ होनना बुंनाय जादों बिदिब्ला बेखौ बिथिं बारहोनांगौमोन जोङो नाथाय बारहोआब्लाबो जासिगोन मानो होनबा जों एक्स आरो वाइनि मान दा बेवहाय मोनसे खोथा गोसोआव लाखि दे आं बुंनो हाखानि जोङो एक्सारसाइज 3.3 आवसो जोङो मा खालामनो हागोन जोंहा फज'स्लायनाय आदब दङ मोनसेया मा दङ खोमोरनाय आदब दङ आरो मा दङ दानखौ सानजाब आदब दङ जों बेखौ 3.3 आवसो मोनगोन नाथाय जों बेखौ बेवहायबो एप्लाइ खालामनो हायो बाहायनो हायो फज'स्लायनाय आदबजोंबो जों एक्स आरो वाइनि मान दिहुननो हायो खोमोरनाय आदबजोंबो जों एक्स आरो वाइनि मान दिहुननो हायो माने साबस्टिटिउसन मेथड बेनिफ्राय दङ जोंहा क्रस प्रडाक्ट माल्टिप्लिकेशन मेथड बे मेथडखौ जों बेवहाय एप्लाइ खालामनो हायो माने बाहायनानै जों एक्स आरो वाइनि मानखौ दिहुननो हायो नाथाय जों जिहेतु बेखौ 3.3 आवसो लागोन ओंखायनो आं बेवहाय बेखौ बाहाया नाथाय मोनसे खोथा गोसोआव लाखि एग्जामाव नोंसोर बाहायनो हागोन फज'स्लायनाय आदबजोंबाबो खोमोरनाय आदबजोंबाबो नोंसोरो एक्स आरो वाइनि मानखौ दिहुननो साबस्टिटिउसन मेथडजोंबाबो हागोन क्रस प्रडाक्ट माल्टिप्लिकेशन मेथडजोंबाबो हागोन स' बिनि थाखाय मा खालामनांगौ एक्स आरो वाइनि मानखौ दिहुननो थाखाय नों मा खालामनांगोन मोननै मा दिहुननांगोन मावफुंथाय दिहुननांगोन बा मोननै मावफुंथाय दिहुनसै आं दै बिनि थाखाय लिर समानथाय 1 आरो 2 निफ्राय मोननै मावफुंथाय फारियै दिहुननाय जाबाय From equation 1 and 2 we have calculated two solutions okay we have calculated two solutions समानथाय 1 आरो 2 निफ्राय मोननै मावफुंथाय फारि दिहुननाय जाबाय बस मावफुंथायखौ बोरै दिहुनो आं बेखौ सिगाङाव खिन्थाखाबाय बेखौ नोट खालामना लादो भिडिअखौ दोनथ'नानै भिडिअखौ पज खालामनानै आं बेखौ फोरमायनोसै जायगानि आंखाल जोंहा जों बेखौ बोरै सल्भ खालामगोन बेनि थाखाय जों मोननैसो मा बानायनांगौ मोननै टेबल बानायनांगौ आं सिगांनि भिडिअआव बुंखाबाय दे बिसोरखौ नोंथांमोना जुदि बुजियाखैब्ला सिगांनि भिडिअफोरखौ नायफिन मोजां बुजिगोन होनबानो बेखौ ए बि लानांगौ बाव मा थायो एक्स वाइ आरो मावफुंथाय दिहुननांनाय माने मा एक्स आरो वाइनि मान बाव मोननै मानला जेनेबा बाव मा थायोमोनलाय सि आरो बि बावबो बेयावनो एक्स आरो नैबे जाबाय समानथाय 1 नि थाखाय बे जाबाय मानि थाखाय समानथाय 2 नि थाखाय स' समानथाय 1 खौ नायदो जोबोद गोरलै मस्ट इजि ओके बयनिख्रुइ गोरलैसिन राहा समानथाय 1 आव x नि मानखौ 0 लाबाय x खौ 0 लाबा मा जागोन y आलाय x आथ' गैला समानथाय 1 आव नाय समानथाय 1 आव दङ y + 4 दङ होमबा x खौ नों 0 लालाय x को 0 ला दे x को 0 लाबा मा जागोन y + 4 0 = y + 4 माने 4 को बिथिं बारोबा मा जागोन -4 y = मा जागोन -4 बुजिबाय ना होमबा y = -4 दानिया y को 0 लायोब्लालाय y को 0 लायोब्ला y को आं जेनेबा 0 लाबाय x आ मा जागोन y आथ' गैला ना x = मा जागोन
4 जागोन most easy नङा होमबा बयनिख्रुइ गोरलैसिन राहा बेनो अके थिग बेबायदिनो जोंहा समानथाइ 2 खौ नैबे बक्सनि थाखाय नाय समानथाइ 2 खौ नाय दै समानथाइ 2 आव नाय x नि मानखौ 0 लादो x नि मानखौ 0 लानाय माने x आ गैला y ल' थाबाय y इक्वल टु बेसे 36 y खौ 0 लाबा y खौ 0 लायोब्ला y आथ' गैला x ल' थासिगोन ना x प्लस y इक्वल टु 36 मोनथ' y खौ 0 लालाय नोङो y खौ 0 लाबा x इक्वल टु बेसे 36 स' जों मोननै बिन्दो मोनबाय a b समानथाइ 1 निफ्राय आरो समानथाइ 2 निफ्राय मोननै बिन्दो c d बेखौ खोबोरनोसै आङो नट खालामना ला बे गासैखौबो नोङो दायो मायाव फज'नांसिगोन समानथाइ 1 आरो सरि ग्राफआव फज'नांसिगोन ग्राफआव होमबा बेनि थाखाय लिरनांगोन a 0, -4 b 4, 0 c 0, 36 d 36, 0 बिन्दोफोरखौ बोसावगारियाव फज'नाय जाबाय बे मोनफा मोनफा बिन्दो जाबाय दे गोसोआव लाखि आरो मानो बिन्दो जाखो आंनि सिगांनि भिडिअ नोंसोर नाय होमबानो मोजां बुजिगोन बेखौ मायाव फज'नोसै जोङो ग्राफआव फज'नोसै ग्राफआव फज'ब्लानो जोङो मानि मान मोनसिगोन x आरो y नि मान मोनसिगोन बुजिबाय ना ग्राफआव फज' आरो ग्राफआव बोरै फज'नांगौ बेनि थाखाय जोंनो ग्राफ नांगोन आरो बे ग्राफखौ जोङो जिहेतु जोंहा दायो ग्राफनि सुबिदा गैया आंनि आखायाव दायो अब्लाबो माबोरै आखिनांगौ आं बेनो आइडियाखौ होसिगोन आइडियाखौ नोंथांमोना लानानै x आरो y नि मानखौ बोरै दिहुननांगौ बेखौ नोंथांमोना गोरलैनो बुजिनो मोनगोन स' जों ग्राफआव थांनोसै दायो बे बिन्दोखौ बेखौ लिरखांनायनि उनाव जों ग्राफआव थांनांगौ दै ग्राफआव थांनानै जों नैबेबायदि मोननै हांखो दानस'लायनाय मोनगोन जाय बिन्दोआव दानस'लायदों बै बिन्दोखौ जोंनो नांगौ बै दानस'लायनाय बिन्दोआनो जोंहा फाइनाल एन्सार जागोन स' जों ग्राफआव थांसै जों दानिया ग्राफआव फैबाय जोंहा ग्राफआ बेबायदि जागोन जिहेतु जोंहा बिन्दोआ माइनास गोनां दं मोनसे ओंखायनो जोङो गाहायथिंबो गोजौथिंबो लानाय माने माइनास गोनां दानख'थाय गोनां गुदि हांखोखौबो जों लाफानांगोन बिथिं जोंहा दानख'थाय गोनां गुदि हांखो बिथिं दाजाबथाय बिथिं दानख'थाय बिथिं थाङोब्ला जोंहा दाजाबथाय बिथिं थाङोब्ला दाजाबथाय बेखौथ' नोंसोर मिथिखागौ दा जों गिबि बिन्दो माखौमोन जोंहा 0, -4 मोन टेबोलाव थानाय गिबि बिन्दोआ 0, -4 मोन दै जों बेखौ फज'गोन 0, -4 होमबा 0 एक्सनि भेलुआ 0आ जोंहा बेयाव थासिगोन नङा होमबा -4 बा बबेथिं थांगोन 0, -4 मोन जोंहा बिन्दोआ मामोन 0, -4 मामोन 0, -4 0, -4 मोन बिन्दोआ नङा होमबा जोंहा y नि माना -4 बा बबेथिं थाङो नैबेथिं फैयो अके मोनसे खथायाव आङो मा लाबाय 4, 4, 4, 4, 4 लाबाय दै मोनसे खथायाव 4 मोनसे खथायाव 4 मोनसे खथायाव 4 मोनसे खथायाव 4 माने मोनसे बर्ग सानगुदियाव मोनसे बर्गआव 4 सानगुदि लादों बिथिंबो लानांगोन मोनसे सानगुदियाव जुदि नोङो मोनसेथिं 4 लादोंबा गासैथिंबो 4 लानांगोन होमबा बे बिन्दोआ मा बिन्दो ए बिन्दो बे ए बिन्दो दै दानिया बी बिन्दोआव मामोन बी बिन्दोआव दंमोन जोंहा 4,0 बा 4,0 एक्सनि भेलुआ 4,0 नैबे बिन्दोआ जागोन बे मा बिन्दो बी बिन्दो होमब्ला जोंहा बयबो मिथिखागौ एजों बिजों जों जेब्लाबो दाजाबो माने जइन खालामो बा एजों बिजों जइन खालामनानै मोननाय जा मोनसे हांखो लाइन बे माखौ फोरमायदों समानथाइ 1 नि आखिनो गोनां बोसावगारिखौ फोरमायदों दानिया जोंहा सोर दंबावो C आरो D C आव दंमोन जोंहा 0,36 बा 0,36 आ बबे जागोन नैबे जागोन दै सरि नैबे जानाय नङा नैबेसो जागोन नैबे y नि मानाल' दङ बेवहाय y नि मानाल' दं दै बेलेगा गैया y नि माना अनलि y नि माना दङ नुवाखै जानो हागौ नोंसोर आं एसे जुम खालामनि 0,36 नैबे बिन्दोआ बे बिन्दोआ मा बिन्दो C बिन्दो बे मा बिन्दो C आरो D बिन्दोआ बबे जागोन नैबे जागोन नैबे मा जागोन D बिन्दो मा बिन्दो बेलाय नैबे 36,0 आ नैबे जागोन होमबा जों सोरजों जइन खालामो मिथिखागौ
C जों D जों जइन खालामनांगौ जेब्लाबो C जों D जों जइन खालामनांगौ बा C जों D जों जइन खालामनानै मोननाया जोंहा समानथाय 2 नि आखिनो गोनां बोसावगारि दानिया बिसोर मायाव दानस'लायखो नोजोर खालामदो नैबे बिन्दोआव दानस'लायबाय दै बे बिन्दोआव दानस'लायबाय बा बे बिन्दोआव दानस'लायनानै मोननाय बिन्दोआ मा नायदो बिथिं बेसे गोजानाव दङ आरो बिथिं बेसे गोजानाव दङ बे ग्राफ आखिनाया बारा मोजां जायाखै ओंखायनो बेवहाय दानस'लायनाय बिन्दोआ थिग जायाखै नाथाय जुदि मोजां नायोब्ला बियो बहा दानस'लायदों मिथिगौ ना बियो बहा दानस'लायगोन जेब्लाबो 20 आव दानस'लायगोन 20 आव दानस'लायगोन बियो ग्राफ बानायनाया मोजां जादोंब्ला बियो 20 आव दानस'लायगौमोन आरो नै बिथिं नाय बिथिं बेसेबां थांदों बेसेबांसिम थांदों 16 बियो मानि मान जायो y नि मान जायो बुजिबाय ना बिथिं जेसेबां थांदों बे मा जागोन x नि मान माने सिगाङाव थागोन बियो आरो बिथिं दावखोनाया मानि y नि मान माने नैबे सेकेन्डआव थागोन बियो होमब्ला बे x नि मानब्ला बे y नि मानब्ला x आ मामोन x आथ' नोंहा मामोन लावथायमोन नङा होमबा लावथायखौ मा होननानै हमना लादोंमोन लावथायखौ x होननानै हमना लादोंमोन आरो अरथायखौ मा होननानै हमना लादोंमोन नोङो अरथायखौ मा होनना हमना लादोंमोन y होमबा देयरफर लावथाया बेसेबां जास्ट लिरदो 20 मिटार आरो अरथाया बेसेबां 16 मिटार बुजिबाय जानांगौ बेखौ बोरै दिहुननांगौ आं जास्ट एसे सर्टै बुजायबाय ग्राफ थानायबा साबसिन मोजाङै बुजायनो हाबावगौमोन जायखिया बे ग्राफखौ माबोरै बानायनांगौ नोंथांमोना मिथिखागौ ओंखायनो जास्ट आइडिया होनो थाखाय आं बे ग्राफखौ आखिनानै होबाय बेनिफ्राय आं सानो आसा खालामो नोंथांमोना बे आंनि बे फोरोंनायखौ बुजिदों जानांगौ आरो नैबेखौ समानथाय 1 खौ नैबे लिरबानो जाबाय बे समानथाय 1 आ मामोन y + 4 मोन आरो नैबे मा समानथाय 2 समानथाय 2 आ मामोन x + y = 36 मोन मानो बेवहाय समानथाय 2 खौ लिरनाय जादों बे जाबाय समानथाय 2 नि आखिनो गोनां लाइन आरो नैबे जाबाय समानथाय 1 नि आखिनो गोनां लाइन ओंखायनो बेबायदि खालामनाय जादों स' नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच गाइस आसा खालामो आंनि फैगोन भिडिअ'आव नोंथांमोनखौ आरोबाव खनसे लोगो मोनफिनबावगोन बेनि थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे आपडेट आंनि चेनेलनि भिडिअ आपडेट मोनबाय थायो नोंथांमोना गोजोन्थों